थारैनो दिनै बे केरियार काउन्सिलिं प्रग्रामखौ जोङो जिहेथु जोङो लकडाउननि जिथु अबस्था 2 बोसोर जाबाय जों फरायसुला फरायसुलिफोरजों जोङो एसे माने एसे गोजान मोनसे डिस्टेन्सआव थानाय बायदि जाबाय जों नुबाय जे गथ' गथायनि जिथु आखल आखुफोरा एसे माने डायनेमिक जादों माने जिहेतु बेनिखायनो जों बे केरियार काउन्सिलिंखौ जोङो लानानै जोंनाव जिहेतु जोङो 1, 2, 3 बे अक्ट' जिथु बे अक्ट'बर दाननि बेयाव जों मोनसे बाथौ आश्रम फरायसालिफोरनि मोनसे जथुमै बाथौ सोलोंथायारि बिथाजों मोनसे मावबादा लादोंमोन बे मावबादायावनो जों थांखि लाखानाय दंमोन जे मोनसे जों केरियार काउन्सिलिं जों लानाय जागोन फरायसाफोरखौ लानाय जों दा दिनै बे केरियार काउन्सिलिंजों मैखोमै जोंहा डक्टर प्रफुल्ल बसुमतारी गुवाहाटी इउनिभार्सिटिनि बिथाङा लेंगुवेजनि गेस्ट लेक्चारार बिथाङा दिनै बे केरियार काउन्सिलिंखौ फरायसालिनि गेजेराव जों लानाय जादों फैयो देउरि जिहेतु जोंनि बे आहमबाराय बाथौ इंलिस फरायसालिया जिहेतु सिमेन्ट बियाबनि आन्दारावनो थानाय नालाय बे फरायसालि बेखायनो जों बेयाव दिनै जिहेतु जों गिबियावनो दिनैनि जि प्रग्रामखौ जागायदोंमोन बे प्रग्रामजों आर'ज लानाय जादोंमोन बे आर'जजों बाहागो लाफानानै दिनै बे केरियार काउन्सिलिं बिथांमोना बाहागो लादों आरो जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय मोनसे दालाय आफाद बाथौ इडुकेसनेल फाउन्डेसन बाथौ सोलोंथायारि बिथा बे बाथौ सोलोंथायारि बिथानि सिङाव गं 15 फरायसालिफोर दङ आरो बे फरायसालिफोरनिनो गोरायुं फरायसालि सामलाय आफादनि आफादगिरि दिथागिरि नेहाथारि मेनेजिं डाइरेक्टर बिथोरखौ लानानै जोङो थांनाय 1 अक्ट'बरनिफ्रायनो बे मावबादा मोनसे लादों बेहाय आहमबाराय बाथौ आश्रमनि बे लांगोनायाव बेनि गेजेरजों जोंहा हाबाफारिफोरा जोबनानै थांबाय बे जोबथा हाबाफारिमोन आरो मोनसे खोथाखौ आं बुंनो सानो जोंनि बे बाथौ सोलोंथायारि बिथानि सिङाव थानाय फरायसालिफोरखौ जोङो MTB MLE मादार टां बेस माल्टिलिंगुवेल इडुकेसननि गेजेरजों फोरोंनो थाखाय आखायाव लादों आरो बेजों लोगोसे बेसिकेलि जोङो बे फरायसालिफोराव बांसिनै TPR मेथड टटेल फिजिकेल रेसपन्स लोगोसे LEA माने लेंगुवेज एक्सपिरियेन्स बे प्रेक्टिकेल बेजों जोङो खुंबाय थादों जिहेतु बेनिखायनो दिनैनि बे केरियार काउन्सिलाबो बेनि मोनसे पार्ट LEA नि मोनसे पार्ट बेनिखायनो जोङो नैबे आहमबाराय बाथौ आश्रमनि फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै बे केरियार काउन्सिलिंखौ लादों बेजों लोगोसे बाथौ सोलोंथायारि बिथानि गुबै थांखिया जाहैबाय जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि जिथुनिखि फैबाय थानाय उन जोलै बे उन जोलैफोरा जि गोथों लामाजों दावगानांगौ बेखौ जोङो सानदों एसेबाबो बेयावहाय धोरोमारि सानस्रिखौ जोङो सोनानै होनांगौ गोनांथि दङ आरो बेनिखायनो बे फरायसालिफोराव जोङो सिजौआरि गियानखौ लाफादेरनानै फरायनायनि जे हाबाफारि बेखौ दावगाहोनो थाखाय आखायाव लागासिनो दङ बेनिनो पार्ट मोनसे बे केरियार काउन्सिलिं आसा फारियो दानि जि जायफोर फरायसुला फरायसुलिफोरनिफ्राय फैबाय थानाय समाव जोंहा SCS APS IAS फैगोन आरो जोंनि बाथौ सोलोंथायारिबो मोनसे गल दङ जे बे फरायसालियाव फरायबाय थानाय फरायसुला फरायसुलिफोरनिफ्रायनो जों जाहाथे BKWSC नि बिबानगिरि बा अफिसार महरै जों मोननो हायो BTR नि बिबानगिरि महरै जों मोननो हायो बेखौ हास्थायनाय दं